बिनि प्रतिरोध मा खायनाय जों बिनि बिरुद्धै गंमा थानाय जिन त्रिपुरा सारं ठगना बागै जे फायनाय जों परम जों खरं मति सानाय नों पुला पुरताम साका बांलादेश हिरंनो ओ जागनि खालि माया कां बुट बाजाया त्रिपुरा सारंनो खेतो दांरुय सामुं खायो रां थुमका लाख लाख दिल्ली थांनाय पोस्टा गानका त्रिपुरा म थाना साका गेटा त्रिपुरान फालै काबुका दिल्ली वो साबो फालजा काटाबो जनगण साइबरो सिनि बुबाग्रा फालजाङै मानैया सिनि हानि बुबाग्राले केबो पाइमिया सिनि बुबाग्रा थै गुबै दङ बम मताय ब फरजा मतायनि समान मताय त्रिपुरा थागुइ माया नरा पुजो दंदे ताइ 10 मास थानजा मा दंनाय जों थानजा आंगा सिनि बुबाग्रानो पुजो दंदे सिनि बुबाग्रा जों थगायगला गेटा त्रिपुराले सिनि महाराज तुबिर फायनाय तमं जों थानजा आंगे बरियां बकलय ब त्रिपुरा बमक बजाक होना जरे ताकुदे बगुसं जों थानजा मांनाय जों थानजाङै जों युनाइटेडलि जों जबा मा खायनाय कयदिन सिगां पैसा लायमा मार आगे मन हाता मंखानै बुलो सोंनाय माने बीजेपी नि वाइस प्रेसिडेंट जागाफो बुइका अंखलायो बरगा हाबिलायो सिनियर लिडार एमडीसी सिनि विद्युत देवबर्मा महाशय बीजेपी जागारि फाइबिगा तेब्रा मथाव तांगै बीजेपी पुले खानि बर और बायाति दङ बे जाथों सिगां बर बीजेपी हिमनाय बर नेतृत्व परता बरगा हरि फाइबिका ताबगा हाबायो नरा कुनो दिरो खरे खराका दिमु सोनुगु हुनै बरबु प्रमोशन नुगु बके टीपी प्रेसिडेंट अमासे दिमु सोनि तला धर फाइसु वाइस प्रेसिडेंट आब्रस बाइसकै दम साका दम सारागर तला सारा बेंक कलिलाय सेस मिसि सालाय त्रिपुरासना फालनाय दामरो बेबासिनि बुबाग्रा जोंनो थको यासिन थानि कुनु साना फाया नंनो खेरो ताय रां दहदि बुन सांगला सामुं खाय रां दहदि बुन सांगला नंनो बस्ता बतुमरगला महाराज साव थानजा दंदे थानजां खाके सबांनाय जिन सबानि बिसोर जों गेरा त्रिपुरान मानाय आसेक बसरमै ओ रिसमो खाय ओ गसिन सिवो बुनि पसन बरमा बुट बाताव बुनि पसन बरम बुट मारो बे बतागलाय 2023 त्रिपुरा म था साइसुं केबा एलायन्सया साइसुं बाजावै जों 30 थाखा 25 जों सीट बाजावै जों जवाब होनाय ताकुते बुगो ना रेडी दंमोदे जों जवाब होनाय से जोंनो पार्टी सिगन होनाय र से बीजेपी हिनाय र जों बरनो जवाब होनाय न रेडी दंदे महाराज लगे दंदे जों जितनाय महाराज मतायनि समान मताय जीवन चेंया केबे मेसेनि बांला महाराज तो जों थानजा मा दंनाय थानजाखौ जों जेकुनु सिन सफल होनाय ताकुते बुगसं बेयाबा गोबां बर गंना गक साफायनाय गोबां बर फायनाय साजिगो हि सामा खोनागा रां बागलायफु हायलायफु ओंनाय याबा ताबक 2022 त्रिपुरासान तै पाइमालया त्रिपुरासान तै पाइमिया जों केबोनि बिरुद्धया जों वानसारनि बिरुद्ध बुया जों मुसलमाननि बिरुद्ध बुया जों चिनि मानथाय सबाय जों सानो गेट प्रलेन जों थानजा मा दंनाय थानजा जिमेन कक देखुन कक गरै थानजानि बिसनि जों चिनि गेट प्रलेन जों तो बुनाय नर थानजा दंदाय 10 मास हिस्टरि सैजांनाय त्रिपुरा म थानि हिस्टरि सैजांनाय चिनि हा जों दिफिलि मानफिनाय न रेडी दंबायदि आमसे कक साबिना त्रिपुरा लेन जों नांगौ तामनि बागै ग्रेटार त्रिपुरा लेन जों नां सिनि दीर्घ 70 বছর जों पलिटिक्स खायमानिया गलो सिनि त्रिपुरा सारक जेबाबे अरय परय यंगै सिनि अस्तित्व रक्षा खायानि बागै सिनि बुबाग्रानि वानचुमं कायसा जों तामले थानजांगै जों ग्रेटार त्रिपुरा लेन नांखा ओ ग्रेटार त्रिपुरा लेन मानथानि मानानि बागै हेके जों जत लुकरक थानजा खायै चबा खायखेसे जों ग्रेटार त्रिपुरा लेन मानाय जों नुखा गोबां मा समय जों पलिटिक्स थङै सिनि टीटीएडीसी एलाकार बा त्रिपुरासे एरिया गा हके कोनो डेभलपमेन्टनि सामुं ताबुक जरा कोनो किछु गरैखौ फियाबा जों नुखा जेनारेल एरिया गा हके बरनि दैनि अभाब गरै स्कुलनि अभाब गरै डक्टरनि अभाब गरै हस्पिटालनि अभाब गरै फियाबा सिनि त्रिपुरासे एरिया गा हके जतनो अभाब ओ अभाब न दूर खायनि बागै सिनि हास्तेनि हा बुबाग्रा
कायसायै बहनो ओ दरखायनि थानायखे जों तिप्रासारा ताबके थानचा मांसिनाय जों पलिटिक्स थंलिया जों ताबुला दफानि बागै जों सामंमा तांसिनाय जों जत्त बाक्सा खाय जदि सामं तांग हंके याफरिसे लायो हंके जों कुफुर हनै गसा कसम हनै जों हिमलायागै जों जदि बुवाग्रानो बाक्सा लगे रलायमानो हंके ओ लगे रगवा हंके जों ग्रेटार तिप्रालेण्ड जों मानाय जों सालचे कप्लायंनाय ताहते भुकसरक मरक जत्त लगे रलायानो लले ओ ग्रेटार तिप्रालेण्ड मानथानिगो हायनि बागै जों राजनीति ते आरो खायलिया राजनीतिनि बिसंगे चिनि तिप्रासारक ते मोथां जागलिया जों बुबाग्रानि नाहर मुंबाय जों जत बाक्सा खायै जों ग्रेटार तिप्रालेण्ड से नांगो बे थानजासे नांगो जों नुखा जों चिनि तिप्रासारक बाजार हाती स्कुल कलेज जों फ्रीडम खायकक सायमालिया कारण चिनि जे कन्स्टिट्यूशनल राइट्स दंमानि बर बुइनि दफानि बररक ओ चिनि राइट्स ने सिगिनाय बेखा जों कायसा जागागा सामं तांनि थांगलाय बरबा विभिन्न समय विभिन्न जागा हेनस्था खायजागो ओ हेनस्थानि बागै जों ताबुलाय खासिनि नांखा जों थानचांवानि नांखा थानचां खायसे जों ग्रेटार तिप्रालेण्ड मानाय आगोते बहकसम जों पलिटिक्स थांलायमानि आगोलाव जों गोबांमा समय चिनि जे मानथाय सकथाय आरो गोबांमा जागागा जों नुबाय दङ जोंना बर बीजेपी आईपीएफटी सरकार फायमानि आगोलाव चिनि तिप्रासारनि बागै डेभलपमेन्टनि सामं खायना हनै बर गोबांमा प्रतिश्रुति दंमानि बेबा बरनि प्रतिश्रुति आबो कायसाबो परिपूर्ण नङाखौ जोंनो गोबांमा समय गोबांमा राजनीति बदल दीर्घ 25 থেকে 30 বছর सीपीएम राजत्व खायथांगा तामो मांखा बेबा बरंनि जनरल एरिया गा हंके डेभलपमेन्ट नि सागा डेभलपमेन्ट चिनि एडीसी एरिया गा हंके कुनु डेभलपमेन्ट गरै जों वानसगानि नांखा जों वानसगानि नांखा वानसगदै जों मा खायनाय जे जों ताबोलाय राजनीतिनि याखरै बुबाग्रानो लगे मारानाय आंते बेसिकक सालिया असुंनो सागै आं आरेगक अरद मथा